मोनबावा दिनैनि समावबो दिनै जोंनि अल फेक्शन्स आर्म्सजोंहाय जुजिग्रा जोंखौ बेंगिरि बिथांमोना दिनै गैला मेन स्ट्रिमाव फैबाय जोंजों समाजाव फैबाय जिहेतु अब्ला दाबो जोंनि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि आर्म्सखौहाय सिरि सिरि लाखुमाग्रा कमिउनिटिसफोरनि गेजेरावहाय दंबावो नामा आरो जों नुदों आदिबासिफोरा बुंनांगौ बायध' जादों जे बोरला लानाया लिगेल ना इलिगेल सिं बाथ्राया लाजिथावना बाथ्राया बेसो जिहेतु नोंथांमोना दिनै गुबुनखौ लाइ होनाय जादों जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि जाथाया खनले खनले जानो थाखाय खाबु मोनदों। को लेकर दो समुदायों के लोग बुरी तरह भिड़ गए। बताया गया वहां एक गाड़ी ने आदिवासी समुदाय के कुछ लोगों को टक्कर मार दी। आरोप लगा इसके बाद आदिवासी समुदाय के लोगों ने उस गाड़ी में सवार बोडो समुदाय के एक युवक की पीट पीट कर जान ले ली। साहब जी इतना गुस्सा काहे को? गुस्सा वहां दिखाओ जहां आपको दिखाना चाहिए। बेवजह गला फाड़ने से नहीं होगा। सही वहां करो जहां गलत हो रहा है। आप जहां सही हो रहा है वहां गलत खुद को ठहराने की कोशिश ना करें तो बेहतर रहेगा। गुस्सा जाहिर से जब आप कोई मासूम इंसान को बेवजह बेरहमी से इस तरह मुड़ के घाट उतारेंगे तो उसका नतीजा, उसका क्रोध ये जायज़ है। और आप कहते हैं लीगल इलीगल की बात। धनुष बाण लेकर के लोगों को दौड़ाना क्या ये लीगल है? बेवजह किसी को पत्थर मार मार के किसी को बेरहमी से ऐसे बेवजह मौत के घाट उतारना क्या वो सही था? पहले उसको जांच करो, उसके बाद गला फाड़ो। हेलो एंड वेलकम बैक टू हेलो एसपी ब्लग। नैबे मोनाबिलि समावहाय बयखौबो हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। 19 जानुवारि 2026 कारिगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जि जाथाय बेनि सोमोन्दै आं नोंथांमोनजोंहाय आं जि प्रेक्टिकेलि नुबोदों, जिहेतु आङो बे जाथायनि समाव क'क्राझारावनो दंमोन जिहेतु, आरो कारिगावआव मर्निं टाइमाव जे प्रटेस्ट खालामनाय समाव जोङो स्पटआवहाय दंहैयोमोन। दा बेवहाय बे धरना प्रटेस्ट खालामफुनाय समावनो बेनि उनाव गोबांथार कन्ट्रभार्सियेल स्टेटमेन्टफोरखौ जोङो नुनो मोनदों। ससियेल मिडियायावहाय गावबा गाव पेजनि माध्यमजोंहाय बिभिन्न निउस चेनेल पर्टेलफोरावहाय बायदिसिना स्टेटमेन्ट्सखौ जों नुनो मोनदों। बेनि सोमोन्दै दिनै नैबे भिडिअ'आवहाय नोंथांमोनजों आंनि जि प्रेक्टिकेलि मोनदांना मोननाय बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानो। खोथाया दा ओरैबायदि, जिहेतु मैयानि जाथायखौ लानानै गोबाङानो हारिनि सेन्टिमेन्टखौ फोजाहोदों, फोजाखांदों आरो बुजिदों दिनै जे जाथिया पलिटिकेलि जों दिनै बेसेबां नासयजागासिनो दं। पलिटिक्सनि फान्दोआवबो जोङो गाब्र'नानै दङ, बेयावबो खुनु डाउट गैया। बे समाव नाथाय जिहेतु आङो प्रेक्टिकेलि दंमोन, जोङो स्पटआव मोनहैनायनि सिगांग्रो रायजो राजाफ्रा जे ग्रोम ग्रोम मोनसे दोहौखौ लानानै नेशनेल हाइवेखौ ब्लकेट खालामफैदों। बेवहाय खुनु दैदेनगिरिफोरनि आगान गैया। बिथांमोना गाव गावनो जिहेतु जाथिनि फारसे मोनसे हिंसा जाथाय जे मावलांबाय दुस्थफोराहाय, नैबेनि फारसे मोनसे स्ट्रं रिएक्सनखौ होदों। बे जोबोद मोनसे हारिनि थाखाय जों खौसेथि दासिमबो दं, जेबो खहा जायाखै जोंनि गेजेरावहाय खौसेथिखौ लानानै, आं बेखौ बुंनो सानो। नाथाय बिदि समावहाय जोङो मरेल सापर्ट खिनिखौ एटलिस्ट होनानै जोंबो बेवहाय सामिल जाफायो। लोगोसे जोंबो आवाज दैखाङो जाहाथे बैफोरबायदि
हिंसायारि जे अन्याय अत्याचार मोनसे जाथिनि फारसे जे बिथांमोना आगान लानाय बे कालप्रिट्सफ्रा आयेन मथे आयेनगत भाबै कठोरनिफ्राय कठोर सास्ति मोननांगौ होननानै बे दाबि दैखांनाय जायो। आयेननि नेमखान्थिनि गेजेरजों मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै थाबैनो साजा होनांगौनि दाबि दैखाङो। बाट बे समावनो मा नुदों जोङो माखासे पलिटिकेल पेजफोरावहाय नैबेफोरबायदि फोसावनायखौ जों नुयो। स' बे एक्चुअलि जानाङामोन बेफोरबायदि। बेलाफारसेथिं बिथांमोनहा दुखु फोरमायो जे दिनै पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनानै जोंखौहाय माबा मोनसे प्रग्रामाव हाबनो हायैखौ बिथांमोना दुखु फोरमायहरो। दा बेनो खोथाया जे दिनै पलिटिकेल पेजफोरावहाय ओरैबायदि मोनसे बे जाथि संघर्ष जानो थांनाय बायदि जे नुथाय बा बे दुखुनि समावहाय बिथांमोना माबायदि स्टेटमेन्टखौ फोसावनांगौ, नाथाय जोङो माखासे दैदेनगिरि आरो बिथांमोननि पार्टिनि पेजआव ओरैबायदि गाज्रि स्टेटमेन्टखौ नुदों जाय जिनिसा दिनै खौसेथिखौ जोङो हांख्रायदों, खौसेथिखौ दिनै बेबायदि सिटुएसनाव एटलिस्ट अर्गेनाइजेसनखौ ज'है ज' खालामनांगौखौ आङो बुङाखै, बे हयथ' बे समावहाय सम्भब नङा, नाथाय खमसे खम आलादा आलादा प्लेटफर्माव थानानैब्लाबो नैबेखिनि सापर्टखौहाय नोंथांमोना होनांगौमोन बा होनो हायोमोन। गाव गावनि अभाब अभिजुगखौ खस्थ' मोननायखौ सोरखौबा हाद्रै फुनलानानै हाद्रै सारनानै हाब्रु फुनलानानै जिगाब रायहरनो हायो, बुंनो हायो, नाथाय बे जाथायनि फारसे सोरबाया आवाज दैखांनायखौबो नोंथांमोनाहाय पलिटिकेलि बोख्लें माने उल्थां फाल्थां स्टेटमेन्टफोरखौ हरो। बेसो लाजिंसिं बाथ्राया, लाजिथावना बाथ्राया बेसो जिहेथु नोंथांमोना दिनै गुबुनखौ लाइ होनाय जादों, जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि जाथाया खनले जानो थाखाय खाबु मोनदों। UPPLनि पेजआव नायदो नोंथांमोना माबायदि स्टेटमेन्ट हरनांगौमोन, माबायदि स्टेटमेन्टखौ जोङो नुनो मोनो। दा बेफोरनो मोनसे जोंनि उइक पइन्ट। आरो अर्गेनाइजेसन्सफोरखौबो जोङो गोबां बेवहाय फैनाय नुवाखै। रायजो राजाफोरनि नाजानायाव बिथांमोननि सेस्थाजों नैबेखिनिया मैयानि जि मोनसे हिंसायारि जाथायनि फारसे गोख्रों प्रटेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनो। बे मोनसे इउनिटि, बे मोनसे नांगौ समावहाय जाथिया अलखदनि समाव गावनो गसंनो हानाया बे मोनसे रोखा फोरमान जे जों दिनैसिम जेनाखै मेङाखै रायजोफोर। नाथाय बैफोरबायदि दैदेनगिरिफोरा पइन्टल' नागिरो, माबे एंगोलजोंहाय रुलिंआव थानाय गभर्नमेन्टखौ जावनो हागोन, जावबाय था, मेरला सम दङ, नाथाय बे एट दा मोमेन्ट बेबायदि सिटुएसनाव नङामोन। आरो माखासे नुबावदों अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय, बेफोरबायदिबो मेरला दङ। एन्ड नेसनेल मेडियाफोराबो रं इनफरमेसनफोरखौ फोसावगासिनो दं। आरो नायदो नोंथांमोना नैबे प्रसासन फारसेनिफ्राय SSP बिथाङा माबायदि जिगाब होसिख्राव माबायदि बोलो साहसजों बिथाङा बुंदों। दा बेफोरनि गासिबो अभाबा, लेकिंसफोरा बोरैहाय जानानै दङ बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बेफोरबायदिनो इउनाइटेडलि स्ट्रं जोङो गसंथेनांगोन, आवाज दैखांनांगोन, जोङो रावखौबो राव लामा लायलायनाङा, जोङो जेरै हायो ओरैनो जोङो नाजानायनि गेजेरजों हारिखौ जों बेबायदिनो आवाज होयै जोङो जांख्रिखांनायखौ लाबोफिननांगोन रायजोफोर। नङाब्ला बेफोरबायदिनो गुबुना जोंनि फारसे चान्स लाबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि होनांगौ आपडेटआ नैबेसिनोमोन। बाखि गोनो गोथो जानांगौ गैया। जोङो जेब्लायबो दङ रायजो राजाजों, जों खौसेयै ज'है अलखदनि समावहाय बेबायदि जाथायनि फारसे आवाज दैखांगोन। आरो जों लुबैयो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया, बेफोरबायदि हिंसायारि जाथाया जाया, जाहाथे जोङो गोजोनै थानो हायो, जोंबो बयबो बेखौनो लुबैयो। एन्ड माखासे नेसनेल मिडियाफ्राहाय रं इनफरमेसन फोसावगासिनो दं।
नोंथांमोना बैफोर पेजाव थांनानै बै चेनेलाव थांनानै हाजासे कमेन्ट्स खालाम आरो लिरनानै हर एक्चुअली मा जादोंमोन जाथाया। आरो जों नुदों आदिबासिफोरा बुंनांगौ बायध जादों जे बोरला लानाया लिगेल ना इलिगेल। जितु एसएसपि बिथाङा होख्राव होख्राव लिगेल इज लिगेल इलिगेल इज इलिगेल माबा माबि बाथ्रा बुंनानै धरना होनायखौ बादा होबाय थादों, गाथेबाय थादों, आयेनखौ आखायाव लानाङा होननानै बुंदों। नाथाय जोंबो बे खोथाखौ स्पष्ट बुजियो नङा होमबा रायजो नोंथांमोन, जे जोंबो आयेनखौ आखायाव लानो लुबैया। नाथाय आयेन बिजिरगिरि नोंथांमोना जाहाथे बे सिटुएसनसिम दा फै जे रायजो राजायाहाय आयेनखौहाय आखायाव लानो गोनां बाध्य जायो। जितु बारम्बार बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायोब्ला नांगौनि बाराद्राय जायोब्ला बै जितु मानसिनि पेशेन्सनि लिमिटेशननि बारगा जायोब्ला पेशेन्स थाया। बेनिखायनो सम थासेयावनो बेफोरखौ सल्भ खालामनानै होयो जाहाथे कालप्रिटफोरा ओरैबायदि सास्ति मोनो जाहाथे उननि समावहाय बेफोरबायदि मावनो थाखाय साहस मोनबावा। दिनैनि समावबो दिनै जोंनि अल फेक्शन्स आर्म्सजोंहाय जुजिग्रा जोंखौ बेंगिरि बिथांमोना दिनै गैला, मेन स्ट्रिमाव फैबाय, जोंजों समाजाव फैबाय। जिहेतु अब्ला दाबो जोंनि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि आर्म्सखौहाय सिरि सिरि लाखुमाग्रा कमिउनिटिसफोरनि गेजेरावहाय दंबावो नामा? दङब्ला नैबेनि फारसे बिजिरनांगौ आरो बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ गोख्रों भाबै आरो सेन्ट्रेला बेखौ जोङो प्रेसार होनांगोन। आरो बिनि थाखाय जोङो बयबो थियारि जानांगोन। रायजोफोर आवाज होनांगोन। डेम'क्रेसियाव आवाजआ जायना गोसासिन, जाय सोगोम होनो हायो, बेनानो देरहासार जायो रायजोफोर। स' बिदिब्ला दिनैनि नैबे ब्लगनिफ्राय, नैबे भिडिअ, नैबे मेसेजनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय थाबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।